खन्थाइनि मुङा जाहैबाय मुंलि हेम्ब्रम आरो आंनि गोसो थोनाय। थांनाय दुर्गा फुजानि परबआव नोंनि हान्थु फेद' फेद' मोसानाय, लाजिस्लु मिनिस्लु आंनिथिं नायखोमा हरनाय, नोंदि बेसे समायफ्लेदोंमोन बे समाव, दाबोनो गोसोआ मेव मेव मोनो नोंनि महराव। आवदां हाथियोते बेलारोम समय मे सप्तानि हाथाय खुनफ्रामबो सानैजों जेब्ला लोगो हमलायोमोन मंगल हास्तानि लल'दात गलायाव। जन्द्रा मिथ्येगी भागाव काते गालमाराव गालमारावगी जम काते तिहिं तराकान गापा तराकान मेजेरलायना फेग्लिदोंमोन जों मोजां मोननायनि मोथो मोथो मैनिजों। नों लिरनानै हरनाय SMS नि नैबे रावफ्रा इंआद' देखे हरकाना आम हो मिथियो हरकाना आलिया दुलुरे मिया हुयो आसे बां आइमा सिन्थु हुयो काना होननाया नोंहाल' बिखा गावाखै मुंलि हेम्ब्रम। गोरबोआ आंनि दोरफो दोरफो मोनखां होयो दाबो। बिखायाव दुब दुब माइ सौवो नोंनि बे रावा। मानसिया सानो मुंसे इसोरा खालामो फारसे होननाय बादि सोरबा सासेया खालामगारो दाय अर जोंब्लावो हारियारि दाङाबाजिजों गुलाय गुजाय। एन्डाहो मुंलि हेम्ब्रम, नों मिथियाखै जानांगौ मैदेर दान्थाल होननानै बर' सिख्लाफोरजों बासिजा नेवसिजायै हाफ सेन्सुरि बारलांनाय आंनि बैसोआ नोंखौनो मोनबायमोन आस्लि बिस्लि आवदां हाथायनि साखि साबोदजों जिउनि लोगोरि महरै अनसुलि मुंलि। दायो नों बोरै दङ अनजालि मुंलि हेम्ब्रम? नित्य सिल्लेखा मेनाया आमहो मजगी। नोंनि गेस्रेम रावजों रायज्लायनाय फंसे रावनि SMS नि मोननो हांखुर जानानै दङ आं दिनैबो। तिहिं हो निर हो हिजुकिदा इंद आमसे गालमाराव लिगित आवदां हाथियोते मंगल हास्तारिया लल'दा दखानते आमसे नील लिगित जन्द्रा जम लिगित। अ नङा नङा, जानो हागौ आमरेन मारां बैहागी खब्रारिया खेमसे बेवालि बेनाव खाते दहायना नङाना नोंखौ? नित आमरेन मिजिं इंगा सिमां हो नन्देगी थेरबेथेर हुयो आनाहा। नोंखौ मोनमाराब्ला थैना थांब्ला थाइलिरसो गायगारनांसिगोन बादि मोनबाय आं। नै मुंलि हेम्ब्रम, नै मुंलि हेम्ब्रम, नै मुंलि हेम्ब्रम। गोजोन्थों।